अमा थावख्रि फेस्टिभेलनि सायावहाय दावराव जों खोनागासिनो दं उदालगुरि जिल्लायाव। आं दहायबो मोनसे भिडिअ क्लिपखौ होखाबाय, नाथाय माखासे बुंनांगौ आरो सिङाव हाबसोनानै थानाय खोथाफोरबो दं होननानै आं सानो। निस्सय, मानो होनोब्ला मानसिफोरनि पाब्लिकनि रिएक्शन आरो एनालाइसखौ नायोब्ला दा बे खोथायावनो बिथां गेदेरमा डायनामिक लिडार सासे फरायसा आफादनिफ्रायनो बिथाङा फोरमायदोंमोन जे बा जों एबसु फारसेनिफ्राय जों बेखौ मालाबाबो लुगैयाखै आरो हास्थायाखै। दा गतिके जों नुबाय जे बेयाव माने जिखिनि रिपर्ट जों मोनदों, माखासे मानि लाइमोनफोर बेयावहाय थांदों, जौ लोंदों। जाय लाइमोनफोरखौ जों हदायबो माने बैफोर गाज्रि बेसादनिफ्राय जों होबथानानै फरायनाय दिखाव गावबागाव आथिङाव गसंथानायनि थाखाय बिथांमोननो राहा लामा दिन्थिनायनि जों खामानि मावबाय थादों। बे समाव जुदि जोंनिनो गेजेराव आरोबाव जायफोर जाना बुजा व्यक्तिफ्रानो जुदि बेबायदि खामानिखौ मावनानै होयोब्ला जों खुब माने जोंनि जि मोनसे सुस्थ' समाज दानो थांनायाव मोनसे बाधा बेबायदि मोनसे दिनै नुजायो। दा बे हिसाबै जों क्लियार नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बा दिनै बुंगोन। बिथांनि फोरमायनायाबो थिगानो, जोबोद मोजां। नाथाय आं इन्डिभिजुवेलि आरो गोबांथार रायजोआबो खायफाया सानोदां जोंहा सोर मा फेस्टिभेल खालामदों, सोर मा मादों बेखौ बुंनांगौ जोंहा जेबो गैया। नाथाय जौ आरो जुवानि बेलायावबो आं जेबो बुङा, होनांगौ होनाङा आं बेखौबो बुङा। नाथाय मेनलि खोथाया बहाय जौनि ओंखारदों नालाय, जौनियाव आं बुंनांगोन होननानै आं सानो। मानो होनोब्ला जौखौहाय दाख्लै बावैसो जोंहा जौ गोरानफोरखौबो GI टेग होदों, जिअग्राफिकेल इन्डिकेसन। जाय बुस्थुआ GI टेग मोननो हाबाय, दा बेखौहाय मानो मा बुंबाय थादों एबसुआ, बेफोरबायदिबो सोरबा सोरबा खोथा दैखांदों। दा एबसुनि नैबे खोथा बुंनायावबो आंहा जेबो बुंनांगौ गैया। मानो होनबा बेयो मोनसे गोथार फरायसा आफाद संगठन, बा बेखौ बुङोब्लाबो खायफा दाय जानो हागौ। नाथाय खोथाया बेसो, जौनि खोथा अबेबा प्रग्राम माबा माबि जायोब्ला नोजोर होयो, सोरखौबा सोंखारिनाय जों नुनो मोनो। राइट, मोजां, बयहाबो मोजां मतामत होनायनि मोन्थाय दङ आरो बे मोजांबो जायखौ सोंखारिनाय। नाथाय खोथाया बेसो, इसिबांनाखि बैफोर गेदेरमाफ्रा सोरबा सोरबा आं मुं लाया बा आफाद इसिबां मोजां सानदोंब्ला जौनिफ्राय बैफोरनिफ्राय गथ'फोरखौ सेपारेट दोननो। आजिखालि मा बे पार्टि फेस्टिभेल नांलायगौ नामा जौनि थाखाय? गथ'फोरनोबो इसिबां ससाइटिनि थाखाय मोजां सानदोंबा बैफोर जायगा जायगा गभर्नमेन्टआनो लाइसेन्स होगासिनो जौ दखान खुलिनो। सोर होबथादों? दिनै लिरनाय थायो बिल' 21 इयार्स अल्डनि गाहायनो बा 21 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'फोरनो एलकहल फाननो माना। नाथाय सोर साबैसेया बेखौहाय मानिदों नैबे रुलखौहाय, आयेनखौ? गथ'फोरनिफ्राय लानानै मानिफ्राय लानानै बायनायखौ जों दिनै गाबोननि दिनाव नुनो मोनो। लामा लामानो जौ दखान। दे हमनानै लाबाय, नुयो जों गामि गामि जौ बन्द' खालामनाय, जौ बुख्रुबनाय, मोजां खामानि। आरो इसिबां मोजांखौ मावथारदोंबा बेफोरखौ हायोब्ला मानोथो बैफोरबायदि लामा सामायाव फाननाय लाइसेन्स गोनां जौ दखानखौ मानो अब्ला बन्द' खालामनो हाया? नैबे मोनसे गेदेर सोंलु फैदों। दिनै बेखौहाय सासे सानै पाब्लिकआ सोरबा कुइसन खालामोबा, सोंलु दैखाङोब्ला मा जागोन? फरायसा आफादनि बा बबेनिबा गोथार संगठन आफादनि नोङो साला एगेन्स्ट। नाथाय बाथ्राया बे नङा। जायफ्रा बै इन्डिभिजुवेलि बुंदों बैसोरखौसो बुंनाय जादों। जोंहाबो फरायसा आफाद बा सोरखौबा बुंनो मोन्थाय गैया। नोंगौ, आफादा गोथार। नाथाय साफ्रामबो जे आफादाव थाग्राया बुंबानो जे बेनो जे मोनसे आयेन रुल जागोन बेबोथ' नङा। दिनै जौनि मानि खोथा फैदोंबाव, बन्द' खालामनायनि, मोजां। नाथाय हायोब्ला बैखौबो मानव गेदेर सारमोना नोजोर होनाया गाहाम, जायखौ लाइसेन्स लालायनानै बिसोरो बेलाथि जौखौ फानफैयो। आरो बेलाथि जौखौ इसिबां डेभेलप जानो होबायब्ला जोंनि लकेलखौनो डेभेलप जानो होदोब्रा। मानोथो बेलाथिखौ स्कप होबाय थादों? बेलाथिखौ बायस'नायावबोथ' फैसाया बिसिनाव थांजोब्बायना। जोंनि लकेलखौनो स्कप इसिबां होथारदोंबा मानोथो लकेलखौ माना, बेलाथिखौ ओमफ्राय माना गैया फाननो हायो? बन्द'बा लकेला बन्द' जादोंबा गासिबो बन्द' जाजोब। आरो लोंग्राया बे फेस्टिभेल बा पिकनिक स्पट बेफोरावल' लोङा। बे बेलाथि जौ बायनानै सोरबाया बारियाव लोंहैग्रा, दुब्रियाव लोंहैग्राबो थायो गथ'फ्रा। अब्ला समाज फोसाबनाया जोंहा बबेजों माजोंहाय लेग जालांगासिनो दङ? नैबे साननो गोनां बाथ्रा जाना फैदों। खायफा बुङो ससियेल मिडियाजों बुङै बुङै जेबो लाब गैया। नाथाय नैबेखौ गामि सिं सिंनि रायजो राजाफ्राबो एसेब्लाबो एवारनेस जायो आरो मिथियो होननानै आं सानो। बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंब्ला स्ट्रंलि बाबै नोंथांमोना कन्डेम खालामनो हागोन आरो बुंनो हागोन आं बाव सोरबा फरायसा आफादनि एगेन्स्टबो बुंनो साना। नाथाय इन्डिभिजुवेलि जायफ्रा
बैफोर खोथाखौ बुंदों बैफोरखौहाय मानव गेदेर सारमोना हायोब्ला टटेलि बै बेलाथिफोरखौबो स्टप खालामनो हायोब्ला मोजां जागोन अब्ला जों गोग्गो बै मोनसे माबाखौ मोनगोन जों ससाइटिखौ नङाब्ला जों बे पिकनिकनो माबानो फेस्टिभेलनो बावल' लोंहैया गथ'फ्राबोथ' वान टाइमल'सो जाबावो लोंग्राया लोंबाय थाखायो बायनानै बै बेलाथि फानग्राफोरनिफ्रायनो आरो बेखौ मेनलि लाइसेन्स होग्राया सोर जोंनि गभर्नमेन्ट गोसो जायोब्ला हायो बन्द' खालामनो नाथाय मानो खालामा खोथाया बे फेस्टिभेल खुंनानै लोंलुं जाग्लुं खालामो नोंसोर माने एक्सेट्रा बुङो नाथाय खोथाया बेल' नङा लोंलुं जाग्लुं खालामग्राया दिनै गाबोननि दिनाव लामा सेर सेर फानग्रा लाइसेन्स गोनांफोरनि थाखायबो जादों गोबाङा बुंनाया गोरोन्थि जादोंबा डाइरेक्टलि बुंफैफिननो हागोन